action 리코는 샀지. 랜턴 렌톤 원래 맞아 바치 근데 बैसागु도 안 하고 우리가 이제는 너코나 말 타는 거. Hey guys, welcome back to our channel. Dini जोङो मायाव दंफैयो? नोंथांमोनहा नुनो मोनगोन गामिनि न'आव. आरोबाव खनसे गामिनि न'आव फैनानै खामानि मावनांसिगोन. दा नोंथांमोनहा नायलांदो जों मा मा खालामलाङो गामियाव फैनानै. दानिया थुदो. दिनै जोङो अदाबावसो संगोन. गेसाव नङा आरोना. गेसाव नङा अगदाबाव संगोन. आयु आया गोजों बोखोनो. दे मामा पटल थावदों दाउगा दाउगां नङा गांखंसो. गांखं दे दा मा सावनानै बेखौ एक्सट्रा जागोन नामा जाखो? औ मा मोनलाय फारसेल' मोनजायो. सावनायनि फारसेखौ मोनजाया. जोंना आदैया दागासिनो. साथामजों जानांगौ ओमफ्राय गावहा मोनसे जागोन माला. बे देरसिना आंनि नैबे गेजेरना नोंनि ओमफ्राय नैबे थेख्लाख्लाया फरायथिनि. आयु इदि फाट गोनांलाय आरो बे मोनसेखौनो राननांगौ ओमफ्राय जोंहा. दिनै बनजोंसो जा गुफुंबायना. जोंना बिब'आ एक्सपार्ट खा. दिलाव बायदि मोनबाय आं. गासिबो दा जानायाव गोसो जानाय नङा लुथुक गोलावनो. नङा. मोसायनि बिमाजोंसो नायगिरजाबाय. दां नामनि खांसै आं होजेनबाय. आं होजेनबाय नालाय आं नामनि थाखाय खांबाय. ना दाउ बेदरा गोदाखांबाय. जोंना फंबाया संनायखौ जायोनो जों संनायखौ जाया. संनायखौ संहोबाय. दे आगै एसे देदो. लागावबाय. माथो गोसाव थाङो नालाय. माथो थिगैनो दं. दे सार गोलहो र'ब्रा बे माबागोरनो बेदर ना खबथा हालाय. माबायाव मबाइल नाङो. जाहैबायना दाउ बेदरा मोनबाय. केमेराजों कालारखौ खम नुबाय. कालारिं जादों दे. गोथाव मोदोमदों. जानो नाङा दे साखिनायनाय नामैनो. साखिनायनाय नामैनो जाजोबनाङा होनदां नोंखौ. दे नैखौ लाना एडभार्टाइस होदे ना. दे बियो जाहैबाय साथि. लेन्थन होनबावदो. बाथि. आयु बुरजा दङ. बेखौ कारेन्ट गैयाबा गामियाव बाहायो. गोदो केरासिनजों सोलियो. आयु सरथा सोनानै फाथोनि सरथा सोनानै सावनाय जायो. नोंथांमोनहा बयबो बाहायनो हागोन. थायो. डिजाइनाबो जि मोजां नुबाय. नोंथांमोनहा नांगौबा आंनो खबर हरनो हागोन. बे जाखो दाउ गग्रा ख'. दाउदै दं नामा? गैया मिथिया. आयौ दाउखिसो दं.
ओमफ्राय बे जाखो दाउदै दोनग्रा อีชื่อ बै नैबे जाखो दाउ गन्द्रा เออ द्रा जालांबाय हनै दाउखौ गग्रासो होनो थ' अमाखौसो गन्द्रा होनो जाम्बि सरि जायखिया ओमफ्राय दे खोन्थालांबावदो इन्ट्रडिउस नैबे नैबे जाहैबाय बैग्रि बिफां दाबो देरथ'वाखै नै थेवबाबो बिबार बारबाय माबासो बियो बैग्रिया बे मा होनोमोनलाय बिदिखौ गिदिर बारग्रा औ बैग्रि बिलाथिसो ओमफ्राय बै जाहैबाय मा होनलाय खोरदै दंफां खोरदै नैबे जाबाय खान्थाल होदो आइदै खान्थाल नैबे जाखो फायखना होदोबाय जाहैबाय मोदोमफुल निखौ आयौ बुरजा दंखासै आं सानसो निगिलायदोंमोन आं ओमफ्राय नैबे जाहैबाय जोगलावरि होनोमोन ना औ जोगलावरि जा गिदिर जाबायना माथो गोथावथार बियो ओंख्रियाव होबा जि सुप माबा मामि दाउ बिदै मा बिदै गोथाव जाथारो ओमफ्राय नैबे जाहैबाय मैथा बांगाल जालालै नोंजों ओमफ्राय नैबे मा दंफां बे आं जेबो सिनायासै अबे बेयो बेखौ मिन्थिया दे नों मिन्थियो बावबाय आङो बेखौ लाफा सायख' लाफा सायख' सिब्रु मैगं खानोसै जोंहा गुराखौ मानो खाखो बेखौ दा खाबे गुरासो बियो गुरासो खाथिनिखौ नुवाखै नोङो गावनि खिथौ जाब्रा बुरजा गाज्रिसो जायो आयौ गिनानैसो जालामोन आङो लेवार दं मोनजाहैदों जायगायाव गिलु बालुनो मानसिया हनै आयौ जाबावला अरजायालै आं बोखाना होगोन आं बुरा आं गोरलै गोरलैखौनो मोनासै हाबाब एथ' बुरजा दङ बेफोर मा बेफोर बे मा गोजाननिफ्राय नुबा माबायो खाथियाव आन्दायो गैला नोंसोरो जोंना केमेरा खेबग्रायानो एकदमबारे बायदिसिना बुंनानै होबाय थायो मा बुङोथाय मिनिनासो थैगोन एखमबा ओरैबायदि खोथा बुंगोन ना मिनि खामानिखौनो मावनो रोङा जोङो मिथिबाय बागानथिं आनारस अबे आनारस अबेखौ आनारस आनारस गय फुलि खालामदों ओमफ्राय बैथिं जाहैबाय दाउलाखौ नुब्रा ओमफ्राय दाउला खासि ओमफ्राय दाउजो दङ बेयाव मासे थेखा खानो जोंनि आनारस बागान बुहुद गेजेर गेजेर जाखो ओमफ्राय बै जाखो आनारस बागान बैथिंजायबो दङ आनारस दाबायदि बोथोर थायो सोरबा गामियाव फैबाथाय नानि जुमब्रा थावानो मा होनोमोनलाय गोदोनि जुगाव होनोमोन ना बर' गामियाव मा जानो एम्बु खुगा होननायनि ना दासिमबो दं अमाजों दाउलाजों जा गिदिर देरथारबाय नुबाय दाउला खासिया जानो नुफेराखैलै हो मानि गोजोनो बेरायहैदों मालाय ओमफ्राय मा होनोमोनलाय नानि अमानि गन्थंजों खुगाजोंथ' ओरै गलसो ना ओमफ्राय बेखौ मा बुङो दे अमा खुगा होनो ना अमानि खुगा होनगोन ना मोसौनि खुगाथ' होनो नङा मा बुङो दे अमा मिन्थिया अमा गुन्थुथ्रि अमा गुन्थुथ्रि बागान आयौ ओमफ्राय सेराव सिजौ गायनाय बाउन्डारिनि थाखाय बागानबो दे र' आयौ बै जाहैबाय खारं खान्दाय नोंसोर मिथिगौ खारं खान्दायनि खारौ नङा खारौ खान्दायसो खारं खान्दाय औ आच्छा अके जायखिया खारं खान्दाय खोन्थाग्रायानो इन्ट्रडिउसन खालामनोसै र'मा दे खारं खान्दायनि ना फिथाइबो जाजायो बिबारबो जाजायो बिलाइबो जाजायो ओमफ्राय माबाजों जाजायो मा होनोमोनलाय इंखुरजों जाजायो ओमफ्राय इंखुरजों जायोना जेरखम अनला बायदि देफ्रामोना बेफोरबायदि जायो ओमफ्राय मा होनोमोनलाय फिथाइखौबो बिगुरखौ माने आरोना बे सिङाव जे एसे मोदोम बायदि थायोना बेखौ जायो आरोना हनानै आरो बेखौबो ओंख्रि सङो ओमफ्राय दालाय गोरलै गोरलैखौ ओरै जिरनानैबो होयो आच्छा जों मालाबा संनानै जाबानो जाबाय ना फादो बे जाहैबाय थाइगिर
마시카니 리뷰 비타긴. 다운님 누구랑 오시나 비에 디크근. थांगौ थासुमलि बे जाहैबाय थासुमलि जाजागोन ना जाजाथ'वाथाय जाजाथ'नाय नङालै बेयाव सिनायलायगौ बिथाङा सिनायलायगौ नोङो रा देनाय देरिखौ थांगासिनो जोंहा ओंखाम जानो लेंहरबाय आव ओंखाम खुरनो लेंहरबाय बैसागु जानांगौ बिफा बिदिनो दख'ना बायथारनांगौ फैला फैला One eternity later. मानसि बुरजानि जानाय बिसिबांबा बुरजा गामियाव फैबाथाय ज' जानाय जायोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ so much love you all bye bye